दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' डिग्री कलेजाव 1 घन्टानि जि समयजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसालिमायाव थानाय फरायसाफोरखौ लोगोसे लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिनि हेंथायै जों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनब्ला प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ जेब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर जाफैबाय बै समनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय डिग्री कलेजनि रिजाल्टफोरा थांनाय 4 बोसोरनिफ्राय समय मथे जाबोआखै, समय मथे मार्कशीटखौ होनो हाया, समय मथे ग्रेड शीटफोरखौ होनो हाया। बिनिखायनो समय मथे बिथांमोना फरायसाफ्रा सार्टिफिकेटखौ लानो हाया। दा बेयाव हायार एजुकेशननि थाखाय मोजां इउनिभार्सिटियाव थांनानै फरायहैनो हानाय मोनसे खाबुआ गोमाबोगासिनो दङ। दा लाइस्राम लादु सिंहआ बिनि अनगायैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय गासै डिग्री कलेजफ्राव जिखिनि खामानिफोरखौ डिसिप्लिन भाबै मावहरनांगौमोन आरो बिनि गेजेरजों आरोबाव बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जिखिनि जौगालु जिखिनि खामानि मावनाय बिनि रांखान्थि एन'मेलिसा बिथांनो गोबांथार नुजाबाय। मानो होनब्ला आसामनि CM भिजिलेन्सआ बिखौ दुखि खालामनानै होखाबाय। नाथाय बिखौ दुखि खालामसेयावबो दिनै आसामनि महामहिम गभर्नर अर्थात बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बे अफिसनिफ्राय दासिमबो बिथांखौ होखारनाय जायाखै, बिथांखौ दासिमबो सासपेन्ड खालामनाय जायाखै। दा बेनिखायनो बे दाबिजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थाबैनो आसामनि गभर्नर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर अफिसनिफ्राय भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ बे दाबिजों दिनै उदालगुरि कलेजाव दिनै लोगोसेयैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनद' डिग्री कलेजाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जेब्लासिम लाइस्राम लादु सिंहखौ होखारनाय जाया बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारगोन। आरो बेखौ दिनै फरायसाफ्राल' खालामबाय थादों। नाथाय बिटिआरनि ओनसोलनि सिङाव थानाय बै फरायसाफोरनि बिमा बिफा बै ओनसोलनि मानसिफोरनि गेजेराव जेब्ला सोमावसारनायखौ लाना थाङो अब्ला बियो सोमावसारनाया गिदिरथार मोनसे महर मोनहैगोन। दा बे गिदिरथार मोनसे महर मोनहैयावनो जों खावलायदों आसामनि महामहिम गभर्नर बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुद्रिसारनाय बेखौ थाबैनो गनायनानै प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ होखारनांगौ, नङाब्ला बे सोमावसारनाया आरोबाव जाफिनबावगोन। आं बेखिनिखौ नोंथांमोननि गेजेरजों फोरमायबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिथांनि CM भिजिलेन्स कमिटिया जाय समनिफ्राय बिथांखौ सासे कराप्टेड आरो माखासे मानि एन'मेलिसखौ मोननायनि उनाव बिथांखौ एरेस्ट वारेन्ट मोनसे होदोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा बेल लानानै खारखोमानानै थादों। आरो जै समनिफ्राय बिथांखौ सासे कराप्टेड भाइस चेन्सेलर होननानै जोङो खबर मोननायनि उननिफ्रायनो बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय माने सासपेन्ड खालामनांगौनि सार्थआव माने जों गोबां हाबाफारिफोर लाबोदों। थिग बेबायदिनो दिनैसिमहालागै जिहेतु बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जायाखै, दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया दिनै जिल्लानि सिङावनो थानाय गासै मोनद' माने कलेजावहाय दिनै खुद्रिसारनाय 1 घन्टानि खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। जोङो बे हाबाफारिखौ फारियै डिमाकुसि कलेज, खैराबारि कलेज, टंला कलेज, उदालगुरि कलेज, अरां आरो माजबाद कलेजावहाय जोङो दिनै लानाय जादों। दा दिनै जोङो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों महामहिम गभर्नर अफ आसाम बिथांनिसिम क्लियार मोनसे मेसेजखौ हरनो जोङो नागिरदों जे जे मोनसे रं मोनसे मेसेज दिनै बे लाइस्राम लादु सिंह बिथांखौ भाइस चेन्सेलर हिसाबै लाखिना दोनबाय थानाया जोंनि इयुथ्सफोरनियाव मोनसे गाज्रि प्रभाब गोलैगोन। बिनि बागै जोङो मोनसे क्लियार मेसेज जों हरगोन जे दिनै सोरनिबा होज्रिखावनाय, सोरनिबा माबा मोनसे माने खुद्रिसारनायखौ खोनासङाब्लाबो अन्तत जोंनि जिथु लाइमोनफोर, जोंनि इयुथ्सफोरनि गेजेराव जे माने बे मोनसे रं मेसेज केरि खालामगासिनो दङ जे सासे भाइस चेन्सेलरा माने करापसन खालामनो हायो, सासे भाइस चेन्सेलरा माने इन्टारभिउ लायालाबासिनो स्रोदहै माने एपइन्टमेन्ट होखोमानो हायो, सासे भाइस चेन्सेलरा माने बेबायदि माखासे माने एन'मेलिसखौ खालामनो हायो। बे मोनसे मेसेजखौ दिनै केरि खालामगासिनो दङ। दा अब्ला दिनै जोंनि लाइमोनफ्रा, जोंनि इयुथ्सफोरा मा सोलोंगोन? बड'लेण्ड इउनिभार्सिटि बा इउनिभार्सिटि कलेजफोरा मोनसे गोथार मोनसे अनुस्थान, जाय गोथार अनुस्थानाव जोङो मानसि दानायनि मोनसे माने बेयावहाय मा होनगोन मानसि दानाय जायो।
गावनि आथिङाव गसंनो थाखाय बेनो माने सामाजिक ससियेल मरेल गासैबो सोलोंथाइ गासैबो गियानफोरखौ बिनि गेजेरजों होनाय जायो दा अब्ला बेबायदि मोनसे गोथार अनुष्ठानाव सासे कराप्टेड माने व्यक्तिखौ जुदि भिसि हिसाबै लाखिना दोननाया बे बेसेबां माने एक्सेप्टेबल बेखौ महामहिम गभर्नर बिथाङा सिन्था खालामनो नांगौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो कुनु पद्धे जोंनि लाइमोनफोरनो बेबायदि रं मेसेजखौ जोङो हरनो जों नागिराखै आरो बेखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा खारन जुदि दिनैनि जुदि फरायसुला फरायसुलिफोर हाजार हाजार फरायसुला फरायसुलिफोरा जुदि बेबायदि मोनसे रं कनसेप्टखौ लानानै जुदि फरायना आवगायनानै जुदि गाबोन समफोर सासे भाइस चेन्सेलरानो जाहैयोब्ला अब्ला बिथांमोनाबो बेबायदि करापसनखौ खालामनो हमगोन दा अब्ला बै समाव मा खालामगोन बिनि दायखौ सोर लागोन दा बिनि थाखाय महामहिम गभर्नर बिथांखौ बुंगोन जों खावलायदों जों दिनैनि बे माने हाबाफारिनि गेजेरजों जों हुखियायना होदों जे बिथाङा माने थाबैनो माने बिफोर एपइन्टमेन्ट अफ निउ भिसि दायो मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों माने भाइस चेन्सेलर माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि थाखाय बिनि थाखाय जोङो माने सरकारखौ जों साबायखर बावगोन खिन्थु बे होननानै जे बिथांखौ बिदि दलदैनो एगारनानै माने गोदान सासे भिसि लाबोनांगौ बेखौ जों मालाबाबो मानिनो हाया खारन सासे व्यक्तिया जुदि माने दायि हिसाबै प्रुफ जाबायबा बिनि थाखाय आयेनिक बेबस्था दङ गथे बिनि साजाखौ बिथांखौ होनांगोन अब्लानासो जोंनि लाइमोनफोरनि सिगाङाव जोंनि इयुथ्सफोरनियाव मोनसे मेसेज थांगोन जे दाय मावोब्ला सासे भिसिया जुदि माने करापसन खालामोब्ला बिनि थाखायबो साजा दङ दा बेखौ बे मोनसे मेसेजखौ केरि खालामनांगोन बे मेसेजखौ होनांगोन दा बिनि थाखाय जोङो खावलायगोन जाहाथे गोदान माने भिसि सोसननायनि सिगांनो बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो बिथांखौ आयेनिक भाबै जिखिनि बेबस्था दङ बेबायदि बिथांखौ साजा होनांगौनि थाखाय जों दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों दाबि खालामो